जोंहानि जामा बे जाबाय जोंहानि जाम दंफां जोंहानि जाम दंफाङा रेस्टखौनो मोना नै गथ'फ्रा गाखोनानै जालायगासिनो थायो नायदो माबायदि गाखोयो नों गथ'फ्रा गथ'फ्रा जि इन्ट्रेस्ट रंजा बाजा गाखोनानै जाम जायो आं बिराद नायनो मोजां मोनो थफ्लानै मोनबायलै आंहा थेंक इउ दे बाबु हानना होनायनि ओइ गोलैगोन नो इयाव सोना हर जामा खानानै मोनस'वाखै दे मोनस'बायना दे ओइ सासेयाबो नोंनोबो गांसे नै प्लास्टिकआ नोंबो लां गायथि दे बोरै हरगोन नों मोनस'गोन ना दा गोमोन गोमोन मोनथारनायखौ खाना हर दे हाननो बाबाय बाबु दे हरदो दे मोनसाबबाय दे दे हरनाय आंनो इखो गथ'फोरा हानना खस्थ' खालामना हानसाबबाय दे थेंक इउ दे बाबु हानना होनायनि थेंक इउ दे बाबु दे गाखो दे हागोबा गोदैना गोखै दे खोन्थालाय गोदैना दे आंबो जानोसै होनबा गोदै मारथारथ' दे हर आंबो गोदैथ'